हाय फ्रेंड्स, गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आं दा नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों काइनमास्टाराव माबोरै भिडिअखौ एडिट खालामो बेनि सोमोन्दै दिनै नोंथांमोननो दिन्थिगोन। काइनमास्टाराव भिडिअखौ माबोरै एडिट खालामो बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै रिभिउ खालामनानै दिन्थिगोन। आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। बे काइनमास्टार एपनि गेजेरजों भिडिअखौ बोरै एडिट खालामो नोंथांमोना मिथिनो लुगैदोंब्ला भिडिअखौ जोबजासिम फारि नायलांबाय था। आं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन। नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम। लोगोफोर, आं दा भिडिअखौ जागायनोसै। नैबे काइनमास्टार, आं बे काइनमास्टाराव दा क्लिक खालामना होनोसै। क्लिक खालामबाय आं काइनमास्टाराव। बेबायदि जाखांबाय, मोनसे गोजा सिम्बल जाखांदों। बे गोजा सिम्बलाव प्लास सिन दङ, बे प्लासनाव सेरनो नांगोन जोङो। ओमफ्राय बेबायदि जाखांबाय। प्रजेक्ट एसिस्टेन्ट, एमटि प्रजेक्ट, बे मोननैनि गेजेराव जायखिजाया मोनसेयाव सेरनो हायो। आं दा नै एमटि प्रजेक्टआव सेरबाय। क्लिक खालामबाय आं, नैबायदि जाबाय। बेयाव मा जाखांदों आं फरायनानै दिन्थिग्रोनि नोंथांमोननो। लेयार दं, मिडिया ब्राउजार दं, अडिअ दङ, भइस दङ। दा फार्स्टआवनो जों मा खालामनांगोन, बे मिडिया ब्राउजारनि सिङाव थांग्रोनांगोन जोङो। मिडिया ब्राउजारनि सिङाव थांनानै मा खालामनांगोन, जायखिजाया भिडिअ मोनसे सेलेक्ट खालामनानै लाग्रोनांगोन आरो एनि वान भिडिअ, जायखिजाया नैबेयाव आं मोनसे सेरबाय भिडिअखौ। क्लिक खालामबाय आं, नैबायदि जाखांफैबाय। बेनि नों भिडिअखौ बुजाबदेरबावनो हायो। भिडिअ बुजाबदेरबावनोबा मा खालामनांगोन, नै जों मिडिया ब्राउजारनि सिङाव थांनांगोन। जायखिजाया मोनसे बुजाबफैदेरबावनोसै, नैबेखौनो लाबावबाय आं भिडिअखौ। बेबायदि जाबाय। बेखौ प्ले होनानै नायनो हायो। बे नों टेक्सटफोर लिरनोबा नैबे लेयारनि सिङाव थांनांगोन। लेयारनि सिङाव मोनबा इफेक्टफोर दङ। बेफोर जाबाय हेन्ड राइटिं, टेक्स्ट, अभारले, इफेक्ट, मिडिया, बे मोनबा दङ। बेनि गेजेराव नोंथांमोना दिन्थिनो नागिरदों, बे टेक्सटखौ लिरनानै दिन्थिनो नागिरदों। जायखिजाया मोनसे वार्ड लिरनानै दिन्थिनोसै नोंथांमोननो। साबस्क्राइब, साबस्क्राइब लिरबाय। लिरनानै मा खालामनांगोन, जों अकेआव सेरनो नांगोन। बेनि उनावहाय फेदेरनो हायो गोसोबायदि। टेक्सटाइलखौ जों बेखौ मोजां नङा सोलायनांगोन, जायखिजाया मोनसे लानो नांगोन। टेक्सटाइलखौ जों बिदि लाबाय। साबस्क्राइब नैबायदि गिदिर जागोन। ओमफ्राय बबे साइडआव दोननो बेखौ गोसोबायदि दोननो हागोन। आरो कालारखौबो नों सोलायनो हागोन, मोनसे जायखिजाया लानो हागोन बबेखौ लायो। आं दा नैबे गोथांखौनो लाबाय कालारखौ। सेरबाय आं दा, क्लिक खालामबाय। बेखौनो दोनथ'बाय आं नै गोसोबायदि अबे साइडआव दोनजाबाय। बेनि उनावहाय नों अडिअफोर सल'फोर होदेरनोबा नैबे अडिअ सिम्बल दं, अडिअनि नैबे सेरनो नांगोन। बेनि सिङाव थांनानै जायखिजाया नों बेफोर अडिअ गोजा गासैबो, नों बबे मोनसे अडिअखौ होयो। आंनि मोनसे अडिअखौ सेरनोसै। बेखौनो सेरबाय आङो अडिअखौ। नैबे प्लासाव होबानो जाहैबाय। प्लासाव होदो। नै अडिअ'आलाय ओरै दंफैयो। जाबानि प्ले होनानै नायनो हायो। बेनि उनावहाय नों माबाफोर बुंनाय दङबा, स्पिच होनोबा नोङो बे भइसनि सिङाव थांनानै होनो हागोन। डाइरेक्ट बुजाबफैदेरनो हागोन। आरो नों आगोलबो एक्सट्रा भइस रेकर्ड खालामखानाय दङब्ला नै बे अडिअ सिम्बलनि सिङावनो थांनानै होननांगोन आरो बे अडिअ सिम्बलनि सिङावनो थाहैयो। बेनि उनावहाय सेभ खालामनाया जाहैबाय नैबे खनायाव दङ, मोनसे टिरसिन बायदि दङ, बेहाय सेरनो नांगोन। क्लिक खालामनांगोन। दा आं नै क्लिक खालामबाय बेयाव। बेनि उनावहाय नैबेयाव सेरनो नांगोन। भिडिअआ जाखांबाय बेयाव सेरनानै नैबेयाव मोनसे शेयारनि सिम्बल बायदि दं, नैबेयाव सेरनो नांगोन। मोनथाम टाइपआव। ओमफ्राय सेभ भिडिअ टु गेलारि, बेयाव सेरना होबानो सेभ जाबाय आरो। मबाइलानो मबाइल एसे जुदा जाखांनो हागौ, बे मोनथिखायो। अब्लाबो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालाम। भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोनजों जोबोद साबायखर थाबाय। थेंक इउ स' माच।